जाजोब्बाय गारियाबो Babak bro kagak sih lah. Ini pola mana? Ini jalan. Ya, mau coba. Ini jalan. Ah, kan. Ah, coba. Ya, dong. Mana uka pada ini behadiah lemju warna pura gari, tapi jam jago. So guys, benar na pura jam jago. Ini kamu kahaya tangan ni kentakan arna, kamu nailangan jabai. Pura लोमजोबखायो आरोना दैया एसे अखा हाबाथाय माने लोमजोबखायो बेहाय नोंथांमोना नुदों जानो हागौ बिराद अखा हागासिनो आरोना आं अखायाव थानानै खेबगासिनो आरोना फट' बेफोरनि भिडिअ खालायगासिनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरोना स' गाइस आं नोंथांमोननो गाहायाव थांनानै देखायलांसै आरोना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो स' गाइस बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनि So guys, माने आबौआ लामाखौ नुवा नालाय बेनिखायनो आबौआ दै बारहोनो थिननायखाय आबौखौ लानानै फैबाय आरोना बे लामाखौ बारहोहरदो होननायखाय आं लामा बारहोहरनोसै आरोना आबौखौ माने दैयाबो लामाखौ नुवा आरोना बेसेबां गोथौबा हान्थुसे जाखायो दैयानो मेन लामायावनो बिदि लोमदों आरोना अखा हाबाथाय माने बिदिनो दै लोमजोबो आरोना आबौखौ बेनिखायनो ससे बारहोहरनोसै आरोना बारहोनो थिननायखाय बेस्रा बोरायबायबो आरोना बारथोंसै बोरायखौ लामा बारहोहरनानै ससेनिफ्राय थांफिनसै आरोना आं बिनिफ्राय थांथोंसै आबौआ थांदो दे आबौ